गाखोथारदो थ' दिनै खनसेया बैयाव जिरायहैब्रा बे जिरायनायनि नङाना सालाखाथिनिफ्राय फैदों खस्थ' मोनाखै गाखोनो मोनदोंना दे हागोन दे गाखोनांगौलै देनां साख्रिफोर लायोबा नोंसोरो फौजिफ्राव गाखोथारनांगौ जायो मोदोमखौ रेजें खालामनांगौ नालाय नायदो नै लोगोफोर बेनिफ्राय बेसेबां मोजां नुहुरो बै बिल्डिंखौ नाहरदो बेवहाय BTCनि EMफोर थाग्रा जाहैदों बै बिल्डिं नुनाया नायदो नै ओरैजाय नेचारेल बिउटिखौ ओरै गाखोगासिनो दं खालामनानै देखायनोसै आं खनसेबाव बै बिल्डिंखौ ओरैजाय गाहाय दरमा जाहैबाय आरोना गाखोखांजोब्बाय जारौमोना बाब नोंसोरजों हालालै गावस्रा बोलो गोरा गोजाथार माथो गासिबोथ' नुजोबा नालाय दिनै भिडिअ खेबजोब्बाय आं मानसिफोरनि खर' मोखां गासिबो एसे दामनायदो दे माथो बे सिख्लाफोर बरायनायसो जादोंना फंबाय नोङा गाखोखांजोब्बाय रानिमोन माराथ' गोजौखा थैखागोन माथो मेंनानै सोरबा सोरबा गाखोफेरिया बेजों खननै जाबाय आङो बे हाजोखौ गाखोनाया लोगोफोर नायदो नै गाखोखांनायनि उननिफ्राय गासिबो थोजोब्बाय सिख्लाफ्रा बांसिन फैदों हाजो गाखोनो मानसिफ्रा बे हाजोनिफ्राय दै गुनायखौ बथल सोनानै लाबाय लोगोफोर देखायबाय आङो मानो होनब्ला मानसिफोरना फोथायनायखौथ' मिथिखागौ नोंसोरो दै लोङोब्ला माबा मोनसे
देहाफ्राव जन्थ्रना जानायफ्रा हामोबो होननानै फोथायग्रा दं जोंनि बर'फोरनाव नायदो सोगासिनो दं नानिमोना बे दैखौ नाय ओरैजाय फैसा दङ होनाय एकदम मानसि गामाखालि जेरै मानसि देग्लाय बांसिनसो नुबावदों नै ओइ मा नमस्कार नमस्ते how are you how do you feel this hills climbing also depend you also give the definition in this my YouTube channel very good okay जायो लांदो दिनै जेसेबां हायो एसेबां नांगौब्ला आरोना नायदो नै बेसे मोजां मोजां नानि बाबु जारौमोना ना ओरैबो नाहरदो लोगोफोर बेनु बावखुंग्रि बावना जना नागेश्वर टेम्पोल होननाय जाहैदों हाब गोबाव गोजान लामा दंबावो माथो थांबावनांगौआ सेन्टारखौ मोनैनि थाखाय जारौमोना ओंखाम फैयाखै गावसा जेबो लाबोआखै नालाय ओंखाम उखैखागोन जाहोग्राबो लाबोफायाखै लोगोआव बेनि थाखायनोथ' जारला जादों ओमफ्राय नोंथाङा मा खावला सिबला बेलाय खावला सिबला मानो गाव नैबे दालांखौ आरो मानखौ सिगाङाव बे दालां गैयामोन आरो नै दालां बानायना होनाय जाहैबाय सुबुंफोरनो जाहाथे हान्था मेला थांलाय फैनायाव मोजां जायो बेवहाय गोबां मानसिफ्रा माने गाखोनायाव उसुबिदा जायो नालाय सोरबा सोरबा बेम्बु ट्रि न अके गाखोबाय नै सर रहा है ये दोस्तों देखो आप कैसा लग रहा है यहाँ पर आके और आप बताओ अच्छा बिल्कुल आपका साथ कौन आया है गर्लफ्रेंड कहाँ है गर्लफ्रेंड थोड़ा इधर देखो ना है ऊपर में राइड नहीं ये देखिए ये बहुत अच्छा से बनाया गया है ये पुल को बेम्बू से ले भाई दोनों तरफ बनाया गया या इधर से आने का और इधर से जाने का मोजां नुखाबाय लोगोफोर नायदो नै दसे भिडिअ लालायबाय आं बेवहाय मानसिफोर फैनायखौ हाजोआव गाखोनो फैनायखौ आरो ओरै गाखोलांनांगौ ओरै थांथारनांगौ नै हाजो अन्थाइफ्रा बिराद गिदिर गिदिर बेसिम सफैनाय लोगो लोगो मानसिफ्रा माने एसे इजि जाहैबाय बे हाजोखौ गाखोनो थाखाय जेब्ला स्टार्टिं बेवहाय बांसिन मेङो मानसिफ्रा आरो जायफोर फैफेराखै ट्राइ खालामनानै नायदो नेक्स्ट माबायाव गाखोनाय समाव बे हाजोखौ गाखोनाय समाव एकदम खेबजोबथारबाय आं लोगोफोर बेनिफ्राय गाहाय बल्दारफोरखौ नाय बिराद खस्थ' आरो बेयाव गाखोनांगौआबो मामुलि नङा हाफ% फैदों मानसिफ्रा बर'फ्रा 50%आल' फैयाखै जानो हागौ आंनि नुनायाव आरो माने सेंग्रा सिख्लाफोर देरफुनायफ्रा बांसिन बेयाव फैनो मोजां मोनो नायदो बैसो जानाय सुबुंफोरखौ बारा नुनाय नङा आप टु एज 12 इयार्सनिफ्राय 39 बा 40 इयार्सनि मानसि 50, 55 एसे फैयो गाइसमोन गासिबो गाखोजोबबाय मालाय गाखोनानै ओंखारजोबखाबाय
जोंहा नै दासो आराम्भ मोनहैसै आरो बारा गोबाव गैला दा एसे नायदोलाय नै मानसिफ्रा गाखोनो हायाखै गाखोगासिनो भाई मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ बिराद खस्थ'यै गाखोदों आरोना गोब्राब नाजाथाबनानै बेखायनो आङो आरो आंनि उनाव जारौमोन सानैयाबो दासो गोजौसिम सफैदों हिनजावफ्रा एसे थाखुरा खम जायो नालाय बोलोआ ओंखायनो हौवाफ्रा बांसिन सिगां गाखोनानै देखायग्रोनो हायो आरो नायदो बोलो होथारदों नालाय गाखोनायफ्रा नायगासिनो नाय नोंसोरो नुगासिनो देखायगासिनो आं नोंसोरनो नै बिसोरखौ नायदो आरो सानैया बिराद मोजां बेथिंनो हरदो नै लोगोफोर बिसोरबो गाखोगासिनो खस्थ' गाखोनाय नुखाथारो आरो मेंनायफ्रानो जिरायनायनि थाखाय आङो बेयाव मानसिफोरखौ फैनायखौ एसे भिडिअ खालामगासिनो लोगोफ्रा ओंखारबोजोब्बाय मालाय नै गाखोखांनानै जोंहा आरो दासो थांगासिनो गाखोगासिनो हाबा जागोदानबो नुगोन नोंसोर लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों आरो हाबा जानांगौबो नुगोन हाबा जानोसैबो नुगोन आरो गोसो थोलायनायबो नुगोन गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड मेंथावथावखौनो नुवा नोंसोरखौ माथो बोलोगोरा नुथारो नै बिराद गोजौ जालायबाय हाबाब खम जारला बिराद गोजौ जाथारलायबाय बेनिफ्राय मोनथारसै बारा गोजौ गैलाना मोनथारसै मोनबायानो दसे रेस्ट खालामबाय लोगोफोर नायदो नै नानिमोना मेंनो रोंबावाखै मालाय गाखोखांनानै जा थाजा आराम साबेसे फैखो बै मागुमारि दे गाखोदो फैदो बिराद खस्थ'लै माथो गाखोनो बाबा थैखागोन गाखोनांगौबो मामुलि नङा माथो बे हाजोखौ गाखोनांगौआ खस्थ'थार सिख्लाफ्रासो बांसिन मेंबावा होथारो माथो नै नाय लोगोफोर मेंबावा बिसोरसो नै जोंबो एकदम गाखोनो हायि मानसिफोरखौ बोलोजों मानि गाखोहोथारबाय आङो थिनै ओरै नाय मेंबाय दसे जिरायनो सानखो ना माखो ना गाखोनोसै नायदो बोलो होयै गाखोगासिनो
प्लेन हो गया। ये पहाड़ में ऊपर से देखा रहा हूँ, नीचे से आकर ये पहाड़ के ऊपर में टॉप फ्लोर में यहाँ पर प्लेन हो गया और उसके बाद पूरा और ऊंचा होके चला जाएगा। ये देखिए, उसके बाद मिल गया जहाँ लोग जाता है। मैं भी यहाँ पर पहुँच गया दोस्तों, देखिए बहुत लोग है।